दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांखौ आंनि इउटिउब चेनेल क्रिएटर देरहा चेनेलाव बरायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन, मानोना आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांनो खोन्थागोन मोनसे जादु एप्सनि बागै। नोंथाङा बेखौ मिथिया जानो हागौ आरो नोंथांनो रावबो खोन्थायाखै। गाब्लाबो बे एप्सनि बागै नोंथाङा खोन्थानो नाङा। बे एप्सआ नोंथांनो खामानियाव होनो हागौ। एप्सनि सिङाव माखासे फिचार्स दं, जेरै नोंनि आखायाव माबा मोनसे सिनाय मोनै बिजाब बा गुबुन रावजों लिरनाय दं, बेखौ ट्रेन्सलेट खालामनो हागोन। स्केन खालामनानै फट'आव थानाय हांखोखौबो जों टेक्स्टआव सोलायहोनो हागोन। नोंथाङा टाइप खालामनो गोनांथि गैया आरो माखासे फिचार्सफोर दं जायखौ नोंनि जिउआव सोलायनाय लाबोगोन। अब्ला लोगोफोर, समखौ थांगारहोआलासिनो भिडिअखौ जागायनोसै फै। भिडिअखौ जागायनायनि सिगां भिडिअखौ लाइक खालाम, मानोना आं बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअ लाबोनो गोसो जानाय बायदि। गिबियावनो नोंथाङा मोनसे एप्स डाउनलड खालामना लांगोन, जाय एप्सनि मुङा जाबाय स्मार्ट लेन्स। बे एप्सनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनगोन। डाउनलड खालामनायनि उनाव बे एप्सखौ अपेन खालाम। एलाउ खालामनो थिनोब्ला एलाउ खालाम। होनबा लोगोफोर, बेबायदि खालामनायनि उनाव केमेरा अपेन जागोन। जायखिजाया फट' फाइलखौ नोंथाङा स्केन खालामनो हागोन। होनब्ला आं मोनसे बिजाबखौ खेबनानै स्केन खालामनोसै। बे केमेरानि सावगारियाव थुनानै हो। अब्ला आं क्लिक खालामना होनोसै। बिनि उनाव राइटनि सावगारिखौ थुनानै होबावदो। जेरै बे राइटनि सावगारियाव थुना होगोन बेबायदिनो नुनो मोनगोन। बिनि उनाव अलाव क्लिक खालाम। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव फट'खौ हांखोआव सोलायनाय नुनो मोनबाय। नोंथाङा गोसोब्ला लेंगुवेजखौ सोलायनोबो हायो आरो पिडिएफ फाइलावबो कनभार्ट खालामनो हायो। माखासे हांखो गोरोन्थि जादोंब्ला बेखौ कारेक्सन खालामफिननो हायो आरो कपि खालामनानै बयनोबो शेयार खालामनो हायो। जोबोद गोरलै, जोबोद मोजां। नोंथाङा जुदि फट'सआव थानाय एबा बिजाबखौ खेबनानै हांखोखौ सोलायहोनो हायो, अब्ला बेयो नोंथांखौ जोबोद मोजां खामानियाव होबाय। जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, गासैबो लोगोफोरनो थारैनो शेयार खालाम। दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो, मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। उननि भिडिअ लोगो मोननायसिम बाय बाय। जै बर' हारिनि जै, बर' राव गेवलांथों।